खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान ब्लगाव नै दिनै माबाखौ हादों आरोखि गया माइ एकदम जासाब जाराबथार माने फोथाराव एकदमबारे सोरबा गुमा हमदों सोरबा माइ हादों आरोखि माइआ एकदमबारे नै गैथ्रा अबस्थाया दाखालि खनसे होदोंमोन आङो आंनि मोनसे भिडिअआव नोंथांमोना नायदोंमोन थालिर मै बोनाय बे माइखौनो दिनै हाबाय आरोखि एकदम माने जिबादि सानदोंमोन लागोन सानदोंमोन बेबो माने फैमालसो आरोखि फैमाल मिजिं कमेन्ट खालामदो नोंथांमोना नै हाग्रा फिथाइखौ नायनो हागोन नै आयंआ हागासिनो दं एकदम हाग्राजों जाबजों आरोखि बेखौनो होनदों गया र' आरो सासे गोदान आलासि फैदों खाथियाव थांना देखायनि आं बखिदों आंखौ बिरादनो माने मामा गैयानो खानाय गोलाव गैया आरो मामा गैयानो होननानै खानाय गोलाव गैयिनि माइ बारियाव माने बिराद सान्दुं जायोनो आरोखि बिराद बखिगासिनो दं एसे नायना लादो मोजाङै एसे मोजां कमेन्ट लिरना हर बिनि थाखाय दै मालाय आंजों समान फरायनायमोन बिजामादै मोनलायलायनोसै आंहासो दाबो गैया ओरैनो हरलायसै उपाय गैया एखे लोगो फरायनाय गैला नै बुरिबाय खाख्लुमदों बिजामादै मोनहां जाबाय आरोखि एकदमबारे देखायनाङा होनलायथारदों माने रायबाय थानायनि बेखौनो देखायदोंमोन आङो नै जार गिदिंलायबाय मोखांबो देखाया माने नै बे जोंहा ददेरे आरो बे बुरिबायनो ओइ जा बियानियाथ' साथा हमलायदों गया माइनि टेनसनावनो एकदमबारे साथा हमलायनानै कार्बि बुरिथां माथां जुम खिथि मावनायाव जे कार्बिफोरा बिदि मना लायोना बे आसलते मामा बियो गुमा मनासो गाज्रि साननाङा थांखु थेमा नङा बियो खर'आव साथाबो लादों नै माइआ नै नायदो बिदि एकदम अबस्था हाग्रा आरोखि गैया बेखौनो बुथुमबायनांसिगोन आरो मा हांखो मा होनो बेखौ सरखारि हाग्रा मिक्स जाजोबदों आरोखि